हाय लोगोफोर, गुड मर्निं बयखौबो जासिहरनाय थाबाय। हेपि मागो फोरबो। नै दिनै जोङो गुवाहाटियावसो दं आरो दिनै रिहार्सला जोंनिया 3 जासिगोन। दा ओंखारखांबाय जोङो। 6:30याव बासाव गाखोगोन होन्दोंमोन। दा खैथायाव जाखो, खैथा जाखो दा मिथिथ'आ। मालाय गामिफोरावसो फिथा गोथाव गोथाव, बेदर सावनाय, दाउ सावनाय, अमा सावनाय, ना हांनाय जागासिनो जां। जोंनिथिं जोंनिया गैया जेबो मागोआव। ओइ खेबसेबो जोङो मागोखौनो मोनजादिया न'आव। ओमफ्राय दा फिथाबो लाबोनाय दङ दिसन, फिथाखौ देखायनि र' आं नोंसोरनो। नै जोंनि रुमा नै। ओमफ्राय जों साब्रै आरो ओमफ्राय बिथिं नै सासेया दुगैखांबाय। ओमफ्राय नै सासेया मालाय नै मागोनि जोंहाबो मोनजादोलै। मा सानदो? जागासिनो। थाव फिथा, थाव फिथाया दाख्लैनो जाखांबाय। ओमफ्राय आरो खिथिबावनि र'। नै थाव फिथा दंबावो, जाखांबाय माने इनिया जाखांबाय आरो जोंनिया दोङो। नै जाबो मोनजादों। मा सानदों, जोंखौ मोनजायाखै सानदों नामा सोरबा? ओमफ्राय रुमखौ देखायनि र'। ओइ दा इमान गालाय गुजाय दंजोबो। खासेया दुगैखांबाय, ओंखारनो थाखाय रेडि, ओंखारखांबायानो खासेया। ओइ खासेया इथिं दुगैबाय थादो। आलाय सिलाय जाना दंजोबो माल माथा नागिरनायावनो। नै नै इयावबो नैयाव सानै दोङो। ए आलाय बेस्राफ्रा न'निफ्राय कम्बल लाबोजोबदोंमोन। नै आंनिया जोंहा सानै आरो सासे ब्लगार दोङो ना। नै मामोनलै चेनेलखौ खिन्थाना हो। गामियारि सिख्ला। इनिया मोननै मोननै दोङो आरो मोनसेया मायबामोन, अनारि बिगोल ना मामोन, अनारि बिगोल। ओमफ्राय ट्रलिफोरा नै लारि लारि। ओमफ्राय नै बिबारबो दोङो जोंनि रुमाव। जोंनि रुमाव बिबारबो दोंलायो, बिबारबो दोंलायो जोंनि रुमाव नै। ओमफ्राय मोनसेयावनो 30 थाखा करि आरो नै मोनसेयावनो 30 थाखा करि। ओमफ्राय इयाव गासै मोनसे मोनसे लानानै 300सो थांदो जां। ओमफ्राय नै मोनसेया खालि, माल माथा दोनथ'दो इयाव। जोंना जि लामनो गैयिनि नै मानो फर्दाफोरावनो लामलाबायना होबाय। ओमफ्राय बाहेरथिं खिथिनो खुया खुदोना खुवाखै, माबादो निहिरफोरदो ग्लासफोरा। गामिफोराव खुया खुसिदो नामालै? जोंनिया गैया। जोंनिया दिनै भेलागुरु सायगोन होन्दोंमोन र' इयावनो, नंगौना नङाबा? स्टुडियामावनो भेलागुरु सायलायलायनाय आरो गेजेरावनो माथिंबा सायगोन जां, मिथिया आरो जे मैया होन्दोंमोन। माया माखोबा दिनै फुङावनो दुगैदो जोंहा, नङाबा दाउखा गाबैनि सिगांनो। दाउखा गाबखायाखै दिसन, मासे खोनायाखै। रुम थांना मानसिफोरखौ दावखा दावखा नायनोसै दुगैयाखै। जाय जाय दुगैयाखै दुगैखायो जों। आरो दा रिहार्सेलनिफ्राय आरो फैनानै दुगैबावगोनसो। नै जोंनि आयनाया सोरनिबा सोरनिबा रुमफोरालायनो जि लेथ्रा लेथ्रानो, सोरनियाबा टिभियाबो एन्टेना गोनांनो। जोंनिया र' मोजां दिसन जोंनिया। ओमफ्राय जोंनिया मायानो प्रब्लेम, मा होनो, जोंनिया बाल्थिं गैया आरो दुगैनाय जायगायाव बाल्थिं गैयानो। मालाय हटेलाव थायानो, बेलेग हटेलाव थाखाङाखै जेनेबा जोङो। ओमफ्राय बाल्थिं गैयिनि मैया केक रानदोंमोन ना, केक राननाय बयामखौनो लानानै फैदो जोङो। बयामा ओइ नै। सोरबा सोरबालायनो मैयायो खिनानै खिथु सुनोबो दै मोनाखैनो। ओंखायनो जोंहा हाजावना दोनखाबाय आरो बयामाव, बायसान्स जुदि जाफ्लाङोबा खिथाया दे। ओमफ्राय नै आं फिथाखौबो जानोसै थाइसे, मागोनि जायोना, ओंखायनो दा जाथ'नो गोसो गैयामोन फुंद्रायखाय। दा आं जाना खिथिसै। नैबे नालेंखरजों सावखानायमोन दिसं, आं लाना फैदो। हाथाया खैदो मैया गोखै जासिनाया। ओमफ्राय लेबुबो थाइनै बिना लाबोदो, थाइनै नङा, 3 बिना लाबोदो। जों दायो जागोन ओइ संनाय जायगानिफ्रायनो सोरो। ओमफ्राय रुमखौ औ र' र' आरो लोगोफोरनि सेकेन्डनिया मोननाय सिनिया मागोनि एदाव हरनो र' नियावबो दङ। खुलियाखै। हेपि मागो बिहु। सिख्लाफोरा नै मालाय ओंखारजोबबाय। बिसिनाथ' बा। टिभि नायदों एकदम बेरे बुंदों। मा लाइटबो लगायना लायाखै देलायनायखौनो खिन्थायाखै दे नोंखौ। माबासो लादो दे। मागो बिहुनि फिथाइ गैला। एन्थ' ओइ जोंहा मोनजादो। मालायसो। लास्टनि लास्ट डेट र' र' दोङो आं नागिरनि र'। आरो इसनि हेपि मागो दनाफोरनि हाबसोलाय सोरबा सोरबा सिनायनाय भेलागुरु सायनो थाखाय रेडि। इसनियाबो टिभि नायनाय, इसनियाबो टिभि नायनाय। फिथा जायोनोलै लोगोफोरा। फिथा हैनोसै जायनो। दाख्लै इसोरनिखौबो जासिजोबायना आरो सुबाव गांनै गांथाम थाइब्रै हैनि र' थाइसे थाइसे। दाख्लै जाबायना जोङो एन्थाब फिथाबो थाव फिथाबो लारुबो। ओमफ्राय नै थाइब्रै मा दख'ना गान माखौ गानो आया फिथा हैनोसै आं। बाखिफोरा इथिं दंजोबो थांबावो आरो सायावबो दंबावो जोंनिया फार्स्ट फ्ल'र। ओ खुलि फिथायाबो नै थाइसे थाइसे आयो सिथाबना दङ। फिथायानो गोरा जाबाय इमान गोबाव जाबायना। आरो बोरो नोंसिना गावनिमोन नालेंखर होनाय गोरा जादो दाख्लैनि। ओमफ्राय नों थाइसेखौ लाखिना दोन आं थांसै। मागोनि फिथा हैसावबाय आरो जोंहाबो हैसावबाय माने थाइब्रैल'सै। ओमफ्राय खोना मानो नै जोंनिया मा मानसिफोरा नै गरमसो नाङो आरो फेनसो लगायना लायो। ओमफ्राय खासेया गोजांदोनो बाखिखिनियाथ' गरमानो जादों। दख'नाया नैबा मुमिनि दख'ना गानदो। समायदो दे मोजां नुदो। ब्लाउसआ माइखौ गानना थांगोन आखाइ खान्दा दानो सुइटार गानना थांगोन नुदो नुनाया। नै खासे नै हिमाचलनि मालाय नै दुगैनाया ओंखारखांनानै बिमादो फन हरदो दां। ओंखारखांबाय आं मायबासो नायदोंमोन ब्लगाव। नै लोगोफोर फिथाफोरखौ पार्सेल खालाम बिहरदो दा जमा जमा गोलैयाखैना। सोरबा पल्टं बाजाराव गोलैदोनो, सोरबा गणेशगुरि, सोरबा फेन्सि बाजार, सोरबा माबा माबि जागायाव, सोरबा उलुबारि। ओंखायनो दा फिथाफोरखौनो सोरबा आरो 6 माइल, सोरबा आरो रुकमणि जायगायाव गोलैदोनो, ओमफ्राय सोरबा दिसपुर लास्ट गेट। ओंखायनो दा जों फिथाखौनो नै मागोनि थाखाय थाइसे थाइसे रानना हैनोसै दा। दाय मोनजाबा मोनजाबाय, मोनजायाबा गैया। ओमफ्राय माथुआ बिहरदोंमोन। माथु फन हरस'नो हाया बाहाखौ लांनो हाया नङाबा सेख्लाबजोबगोन बाहाखौनो। ओंखायनो बाहाखौ लाङा। जानो गोनाङासो। लाया आङो नायनि र'। दा जों थांनो थाखाय रेडि। थांनो दा नै जाबाय रुमनिफ्राय ओंखारलांनोसै गाहायसिम। दख'ना सोलायना गानदों जों। मायानिखौ आं गानदो, ममिया आंनिखौ गानदो, ममि आरो मायाया ममिनिखौ गानदो। दा लिफआव थांनोसै जोङो। लिफआव गाखोबाबो खर'आनो बोरैबा ओइ सोरांबाय। ओमफ्राय जों थानाया गणेश मन्दिर खाथियावनो। ओइ इसोरबो थाङाखै हो। ए नै बासफोरा लारि लारि लाखिना दोङो। जोंनियाबा माखिनाव दोङो अ भेलागुरु सायनांगोन। नै ओइलाय ओइ बास खारलांसै जों। नै जों थानाया इनो आरो अ काटखौ लांनो नाय। नै काजोलस्रिया मालाय खारस्रावलायदो दे आंखौ थिखांग्रो खेबसे। सोरो नै ओंखारजोब्बाय जों बुग्ले बुगथे बुग्लेग्ले। ओमफ्राय नै भेलागुरा जोंनिया दायो सायगोन जोङो। जिगाबनिसो आरो जोंनि गामिनि बा माबानिसो जागौमोन ना, थालिर बिलाइ गोराननि। आं सानखादोंमोन बेखौनो। जोंनि बासा ओमफ्राय नै गाखोबाय आरो आलिसाया। ला सोलायना ला। दानियाबा लादो जिगाब दोनै नै फटक साफायनाया। न'आवथ' सायनो मोनखायाखै, न'आव सायनो मोनैनि। ओइनै खासेया ओइनै रिल्स बानायनो हाल्ला जाबाय थादो। दे लाजिनाङा। दे। दे लाजिनाङा। दे लाजिनाङा। हिपप जोबखादों ललिपप। हिपप नुदो ललिपप। मोसाबाय थाखा आरो थागोन। ए नै इनै रिल्स बानायनो मुन्जु हमना हो, मुन्जु हमना हो। अ ओमफ्राय नै मबाइल हमग्राया। बेललाव नायग्राफोरा। ओमफ्राय नै लोगोफोर, जोङो दिनै 1 थारिखबो ना, ओमफ्राय जोंना ड्राइभारा मोनफायथ'वाखै आरो दा बेनिखाय खुलुमनो थांनायदो। जों दा खाथियावनो दोङो नालाय मन्दिरा, दा खुलुमनो थांनायदो। फैसायाबो 10 थाखा। मोजाङै गोदोराव। नै जोंहा बासाव गाखोजोब्बाय। बासाव गाखोजोब्बाय जों। थांसै दा जोंनि हटेलखौ खिथिहरनि र'। जोंनि मेनेजारा ओइनो रां खोनाथार। नै जोंहा सफैबाय, दा जानो थांसै फुंनि ओंखाम। आलु बाथोनसो, ओमफ्राय दालि, ओमफ्राय जेबो गैया। 5 नाम्बार जोंनिया, 5 जोंना 5 नाम्बारावसो मोदानलायदो। जोंनिया ओंखाम जानाय जायगाया ओइखिनियावसो। ओमफ्राय र' इखिनि तामुलपुरफोरनिखौ लादो र'। ओइ नै ओमफ्राय भेलागुरुबो सायनो मोनाखै। ओमफ्राय नै जोंनिया ओंखाम जानाया बेसेबां गोलाव जानांगो, गोलाव गोलाव गोलाव, जिथिं गुसुं नायगिरो इथिं मोनानोखा। ओमफ्राय इसोरो ओइ नै हाबनो मोनथ'वाखै बाखिखिनिया। जोंहा जाग्रोनोसै आरो दा जाखांबाय जोंहा ओंखाम, दा स्टुडियाम सिङाव हाबहैनोसै आरो लाबोसै। नै जों हाबजोब्बाय। दिनै मागोनि फिथा मोनजायाखै? जोंहा मोनजाखांबाय मागोनि। फिल्डआव ज' जाहांबाय। गाबोन लोंबोनांगौ। भिडिअ लानोसै जोंबो भिडिअ। मागोनि माबायदि मोनदों न'आव अमा बेदर मोनजायैनि? मोजां मोनाखै आं। नोंलाय मोजां मोनदों? अमा बेदर मोनजायाखै मागो दिनावनो, माबायदि मोनदों? आङो अमा बेदरनि माने खं नंखायामोन आरोना। ए, अमा बेदर थेवबो नों मोजां ओइनो खासे नै रिल्स बानायनाय दोननो जाला। केमेरामेन जाबाय। दे बानायबाय थायो नो खासेया बाहायनो मायावबा सिङावसो हाबहै खादो, सिङावसो हाबहै खादो। नै रिल्स बानायनो दहायनिफ्राय बुंबाय थादों, नै दासो। ओमफ्राय इनिया माबासो गान गोनां खुगासो मावनाय नङालै, डाइरेक्ट गिदिंला गिदिंलि उनावसो माबानाय। हिया समायाखै, नैखौ लानै समायाखै। मोजां नुवाखै। आंखौ भिडिअ खालाम, आं बुंगोन। दे बुं। अ, नै। दे। नों फेसबुक मा नांगौ? मा नांगौमोनलाय? जिथिं नायो न हनै जोंफोरा नै ओमफ्राय नङा। गैया। नङा, नै लोगोफोर होनग्रो। नै लोगोफोर, नायदो सिख्लाफोरा जेथिं नायो आखाइ। हनै रिल्स गोजा, जेथिंबो नायो हनै। इमान स्पिड होनो आरो नङा। माबायाव दे बुंदो। माबानिलाय। दे दे। लोगोफोर हा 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 ना। दे होनदो। जेथिं नायो बेथिंनो लोहोर लोहोर मबाइल दांजोबनाय लेलेले, आरो जेथिं नायो हनै रिल्स मोसानाय, सोरबा हिन्दी मोसानाय, सोरबा बर' मोसानाय, सोरबा आरो निम संग्रा बायदि। माबा मोसानाय। जों आरो नायगासिनो दोङो, हनै लोगोफोर हनै लेलेले। जेथिं नायो हनै गासैबो मबाइल थुनाय गोजा। हनै मबाइलानो मबाइल खाम आं सोरबा मोसानाय, दे दे। सिगाङाव थांगोन मबेयावबो खाम। मा खाथियावनोखा अ रिहार्सलसो नामा? मा थिग प्रेक्टिस खालामदो इया। गांग्रिंबो होफैनांगौमोन इनो। सिख्लाफोरा इनि रिल्स बानायनो थाखाय। नै जेथिंबो रिल्स रिल्स, गासैबो रिल्स। सोरबा जदो, सोरबा रिल्स खालामदो, सोरबा मोसादो, सोरबा फट' साफायदो, सोरबा ब्लग खालामदो। ओमफ्राय नै गान नागिरना मोनाखैनो। दा खालामदो, जों हमना होगोन खाथामबो। ओइनै खासेया गानाफोर नै रोजाबग्राबो दंखायो। ओमफ्राय खैथायाव जागोनबा? 10थाफोरावसो जागोन जां, जाथ'वाखै। आरो सोरबा जिरायना दोङो, सोरबा ओइ गेलारियाव। दे थुना सन हमना हो थाङानो। मागोनि रंजादै, नै मिरामिस रंजादै, फिथा गैया, ना बेदर गैया। सानजौफुंनि ओंखाम जानो थांलायनोसैलाय जोङो। धुला गोजा, ओमफ्राय लामाफ्रा गगा मोननायसो जाजोबसिगोन। नै ओंखाम जाखांनानै उन्दुबाय जोङो दसे, 3थानिफ्रायसोनो, दा 1था जाबाय आरो। जोंहाथ' मागोनि अमा बुथारगोन होन्दोंमोन, दा मोनजानाय नंला। आं मोनजायाबा दा आलासिफोरनावनो आलासि जाहैखागोन आरो नैनिफ्राय थांखाना, अमाया जुदि गैखायाबा, जोब्बायबा आरो। माया नै बोरैलाय, माया ओइ नै थाख्ल'जोबना दोङो माया। बुमिलाहाबो बुथारदोंनो बोरो माबाया प्रियंकायाबा मो। सिख्ला नांगोन नामा? सोबलुर सिख्ला। प्रियंका लाहारि, प्रियंका लाहारिनो। प्रियंका नै मानसिफोरा उन्दुजोबना दोङो। नै बिसोरथ' तद गैखाला। नै माया उन्दुलांखाबायबा ओमफ्राय इसोर मुनजु। ओइ खासेया सारि मोनखादो, बाखिखिनिया ओइ उन्दुजोबखादो नै। मोनसे गासिबो उन्दुजोब्बाय, नै बिबार बायदि उन्दुजोबना दोङो। सानसुमा बसुमतारी। नै लोगोफोर, दा जोबथ'लायबायलाय, ओमफ्राय जोंनो मिस्थि जाहैनो बिस्वजित सारा, ओमफ्राय। गाबोन मा बिनो? गाबोनबो बिगोन नामा मायबाफोर? लालमहन। गाबोन लालमहननो। दिनै मिस्थि जाखांनानै लालमहन। हिमन्त मामानाव लालमहन बिगोन जोङो। ओमफ्राय दा दसे रेस्ट मोनदो। मिस्टिनि उनाव मा जागोन गाइस? दोहि लास्टाव। आं दिनैसो होगोन नंदों। ओइ दा निउस लाइभ होनबाय थादोना, सारखौ खुलुमनो थांनो होनदों मागोनि। जोंहा मागोनि खुलुमना फैबाय। खुलुमदो ना नोंबो? ओइ, थांदों ना थाङाखैमोन नों? औ थांदोंमोन न'। औ बावदो। जों साथामजों थाङाखै, जों साथामजों खुलुमनो थाङासै। बिसोर थाङाखै, थालांबाय इसोरो। मागोनि खुलुमना फैबाय, बोर मोनसिगोन। लास्ट खालि मोजां मोसानो हाखासिगोन। हे, हाबा जानायनि। नै उदालगुरिनिफोर नै इसोरो। मारैबा थानाय हमजाबाय। ओमफ्राय प्रेक्टिस खालामदों, प्रेक्टिस। दिनै थार्ड, सानथाम जाबाय दिनैजों। नैसोरो उदालगुरि भेरगावनि। ओमफ्राय आरो ओइथिं दोङो रौतानि, औ मंगलदैनि। ओइथिंबो मोसागासिनो। ओमफ्राय जों दा तामुलपुरफोरनिया जिरायनानै दोङो। जोंखौ बैनि उनाव होनांगौमोन। ओमफ्राय ड्र'ना इनि सायाव खाथियाव बिरलाङो, बारनाङो र' होमबा थान्दानो। बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा। नै लोगोफोर, साहा लोंनायनि दिनैसो होदो आरो साहाखौ। ओमफ्राय सादोबा मा जाग्रा होदो मिथिथ'वा। फिथा होदोनो मागोनि दिनै ना मागोनिखाय साहा होबाय जां दिनै। दिनै नङा, दिनै दिनै माया फिथाखौ जायाबा आंनो हो दे, आंनो हो दे। जायाबा आंनो हो, फिथाखौ जायाबा आंनो हो। मागोनि फिथा मोनजादों। जोंनिया दोनखायो फिथाया रुमाव। लोगोफोर, जोङो लारुखौनो मोनजायाखै नालेंखरनि, ओमफ्राय एन्थाब फिथासो मोनजादों। ओंखायनो जों बेलेग काउन्टाराव, बेलेग नङा, जों गावबा गावनि काउन्टाराव जाहैनोसै। आरो दा जोंना गैया, गैयाबा आरो बेलेग बेलेग काउन्टाराव हाबहैना जाहैगोन। थारला मिथिखाया हले मोनजायाबा गिदिं गिदिं जाजोबखागोन। मोनजायाबा जों गावबा मागो दिनावनो जुदि मोनजायाबा मा जागोन? दा जों हाबहैनोसै। दोना गैया, आं नोंसोरनो देखायगोन। आं साहा था लोंखांनाय नै बयबो फिल्डआव सोरबा रिल्स बानायदो, सोरबा फट' खेबजादो, सोरबा जिरायदो। एबार डाइलगानो ओंखारसिगोन। मोनानि साहा मोनलोंनानै डाइलग, ओइ डाइलग होगिरिया ओइयावसो दङ। ओइ नै डाइलग होगिरिया बेनोथ' मोसाबाय मोसाबाय थादो। दायो खारबोगोन रयो। फायहांदो, फायहांदो, फायहांदो। र' दा खिथिगोन। डाइलग होबा आङो फायहांबाय। डाइलग होगिरिया ओइ नै। ओइ, नोंनि गेजेराव जागा दोनखादो। अ दे दे, नामा इना बेलेगथार नाम हमनो। नाङा नोंनि। इनि लोगोफोर, ओंखाम जाजोब्बाय जोंनिया। दा बासाव गाखोहैनोसै। नै सासे इनि मारै जोबना लाखाबाय। मोननाय मोननाय। माबा गेजेरावनो थानानै फैसाया। हाबखासिगोन दा इखौ नायबानो। फैसाया हाबखायो जोंनिया। जाखांजोब्बाय जोंनिया, आधाया जाखाङाखै, दा जाखांबाय आधाया। ओइ जामादुलि, जामादुलिया इनि माखौबा लाइन फाथिगासिनो। दा गसंसन माया, गसंसन खेबसे नायनि नोंखौ। मोसानो हाया, जेबो मोसानो हाया। भिडिअ जाखायो इनियाव। ए मारै नु? लोगोफोर, थांनो थाखाय लाइन जाबाय। जाखां लोंखां नै गासिबो लाइन जाजोब्बाय। ओमफ्राय जोंनिया जाथ'वाखै र' दा। ओमफ्राय थांखानोसै आरो जों डाइरेक्ट ओइथिं गेटथिं एकदमबारे सिदा बासाव गाखोहैनोसै। नै लोगोफोर, रुम मोनफैबाय दासो। दा हाबबाय जों रुमाव। आयौ, बिराद हब गरम मोनखादो। लोगोफोर, नै रिहासलनिफ्राय फैना ओंखाम जाखांनानै ओजानो जाखायो दिसन। ओमफ्राय नै दा दुगैखां लोबखां खर'बो लोमना लाखाबाय। ओमफ्राय गुड नाइट दोनथ'नोसै। आरो गुड नाइट माने जोंहा अमा बेदर मोनजायैनि दुखु जादों। न'फोराव अमा बेदर अमा बुथारदो, थेवबो नै जोंहा गैया। मोनजायाबाथ' आं आलासि जाहैखागोन सोरनाबा सोरनियाबा मास मोनसेसो, न'नि अमाखौ मोनजायाबा। नै बुदबो सोमनाय दोङो जोंनियासो। सोरबा उन्दुदो, सोरबा रिल्स बानायदो। ओमफ्राय नै मा मोखांफोरानो गोसोम जाखाबाय, जेरै माइ गायनायाव गोसोम जायो। माइ गायनायावथ' नै सानसेयावनो गोसोम जायो नालाय। रियासलाबोथ' नै जागायावबो रियासल खालामबाय ना, दैयावबो रियासल खालामबाय दा। ओमफ्राय मोखांफोरानो खामजोब्बाय, बिखाफोराबो ओरै सिन जाजोबखायो आरो ब्लाउस गाननायानो बिखुंफोराबो गोसोम जाजोबखाबाय। प्रग्राम खालि मा देलायबावनो आरो मेकापफोराबो अरनायानो नंला, अबस्थायानो गैला। आंल' खामाखै दिसुन, गासैबो खामखादो। मालायफोरा बिखुं खोबनाय गानजोबदो, जोंनिया आरो लांदां लुंदां। बाय बाय लोगोफोर, बिदिब्ला गुड नाइट।